जोबोद दुखुनांथाव बे भिडिअआ रायजो राजा नोंथांमोन नायलांबाय था। थानांगौ बाबु नों दादाबसो आं नोंखौ आंनि हिनजावाथ' जेबो जायाखैमोन बिदिनो गोथां डाइरेक्ट स्पटनो थाबायबोदोंमोन आरोना ज' जोङो दिनै नैबे काजलगाव सिभिल हस्पिटालाव बसुमतारी नोंथांनि हिनजावा दे नैबे हस्पिटालावनो जिउ गोमादों होननानै जोङो खौरांखौ मोननो हाबाय। दा बियो माबायदि सिस्टेमावहाय जिउ गोमानाय जादों, नोंथाङा लाबोनायाव बिनि हालोदा माबायदिमोन आरो बेवहाय माबायदि हालोदावहाय बियो जिउ गोमानो गोनां जादों बेखौ क्लियारै नोंथाङा फोरमायना होयोब्लानो जाबाय। गिबियाव खुलुमबाय देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौ। आंनि हिनजावाथ' जेबो जायाखैमोन बिदिनो गोथां डाइरेक्ट स्पटनो थाबायबोदोंमोन आरोना ज' एकदमबारे गोख्रों। औ मिनि खुसि। ओमफ्राय बियो हाबफैनाय लोगो लोगो थादो मादो जालायलांबाय दा बिदिनो होननानै हाबहैबाय सिङाव। हाबहैजासेयावबो माने गोख्रोङैनो थाबायलांदों। खुनु नासथुस जेबो गैया, माने लोमजानाय साजानाय जेबो गैया, जेबो अबजेक्सन गैया। ओमफ्राय हाबहैनानै इंजेकसन होनाय लोगो लोगो हख्रावखांबाय आरो हख्रावबाय। जा हख्रावखांनानै नार्सफ्रा खारजोबनानै ओरै मुलि बिबाय, लायना होफैबाय। जा सिरि बिनो सिरियास दिनैसिमाव दहाय 12थायाव जिउ गोमाबाय आरो। जेनेबा नोंनि आइडिया बायदिब्ला मैयानो हख्रावनानै बियो गोथाङै थाबावदोंमोन नामा? गोथाङै दाथ' अक्सिजेन होनानै लांदों बिसोरो गावसिनि माबाखौ दायखौ सारायनो थाखाय। आंनिफ्रायथ' बेनो सन्देहखा, 100%आ बेनोखा। मालाबा मानसि गोख्रोंखौ इसिबां थाजा माजा हाबनायखौ बिदि इसिबां हथारै बख'ना लाङा आरो अक्सिजेन होआ। इसिबां अक्सिजेन होनानै लांनांगौ दरखार गैयामोन आंनि हिनजावखौ। ओमफ्राय दा नोंनि हिनजावा दे जिउ गोमाबाय, दा बिनि सायाव नोंथाङा मा डिसिसन लानानै दङ? डिसिसनाथ' आङो केस फाइल होगोन, न्यायखौ आंनो नांगौ, जाहाथे उनफ्रावबो गामिनि आइ आफा आंनि बर' हारियाव जाहाथे बिदिया थास दा जाबावथोंसै। आंनि न'खराव जाबाय आरो दस्रानि न'खराव बिदि जाबावनांगौब्ला जोबलांगोन। अनेक मानसि बिदिनो दङ। दिनै आंनि सिगाङावनो नार्सआ खोन्थाखादों, खयजन मानसिनि जिउ जानो नोंलाय, सयथान ना रायखादों। नार्सआनो डक्टरखौ रायदों? नार्सआनो खुद गावनि मेन डक्टरखौनो रायदों। डक्टरनि नामा मा नाम? डक्टरनि नामाथ' जितु मनि दास। दाना बेनो रायखादों, सयथान नों बर'खौ खयजन जाबावनो सानखो नोंलाय? दाखालिसो सासे थैदों आरो दिनै सासे बिदि खालामना होबावबाय, खयजन जाबावनो नोंलाय बर'खौलाय? बिदि मानसिनि जिउखौलाय बिदिनो ख्राव रायखादों, मोखां सोमजोबखादों मानसिया। गावनो बिदि खालामनानै संगे आङो हस्पिटालाव 108आव गाखोनानै डाइरेक्ट दोनना हैनायानोसै आरो। डक्टरानो थांफाखादों? डाइरेक्ट डक्टरानो दोनना हैदों। ओमफ्राय बिनिफ्रायथ' एसि रुमाव सोबाय, जोंथ' हाबनो मोनाखिसै। ओमफ्राय गावसोर होनो दङ मोजां जागोन। 6 घन्टा होनग्रोदोंमोन गावसोर, 6 घन्टानिफ्राय 12 घन्टा होनदों आंखौ, 12 घन्टानिफ्राय 18 घन्टा होनदों। 18 घन्टासिमाव थगाय दोननानै दहाय 12थासिमाव गैया जाहैबाय आरो दा बेनो आंनि बुंनांगौ। दा मेडामाथ' आसानि ना? दा बेवहाय लाबोनाय जादों। दा आं मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों जे नोंथांमोननि क'क्राझार जिल्लायावबो बेबायदि गुबुन हस्पिटालफोर दङ, सरकारि हस्पिटाल। दिनै बे हस्पिटालखौ गारनानै जोंनि चिराङाव माबोरै सफैनो हाखोना? आसानि सिस्टेमावहाय बेबायदि थांलाय फैलाय जिल्ला बारलायनायाव जेबो अबजेक्सन गैया नामा? गैयामोन, गैनायाथ' सिगांगौमानि गैयामोन। जा आङो पेसेन्टखौ लाबोदों, पेसेन्टआ दासान्दि आङो ओरैबो लाङो, क'क्राझारावबो लाङो, बावबो लाबोयो आरोखि। खिन्थु आंनि लाबोनायनि गेजेराव आंनि पेसेन्टफोरा दिनैसिम बिमाबो आरो गथ'बो मोजाङैनो मोजां हामनानै आं सानफ्रामबो बेखौनो मोनबाय थादों आरोखि। मोजाङैनो मोजां हामलांबाय थादों। आजिलै आङो दिनै 16 बोसोर जाबाय आसा मावनाया, थेवबो आंनि गामिनि मानसिया सासेबो हानि जाफेराखैमोन। दिनै काजलगाव लाबोदों, गाबोन क'क्राझार लांदों। आंनि पेसेन्टआ बुरजाबो, आङो जेरैबो गिदिङो, जानाय लोंनाय दोनथ'नानै, गांनाय उखैनाय दोनथ'नानै आङो पेसेन्टफोरखौ दैदेननायनि गेजेरजों आंनि पेसेन्टआ सासेबो हानि जायामोन आरो हानिबो जाफेरनाय नङा होननानै आं सानबाय थायोमोन आरोखि। दिनै आङो बे पेसेन्टखौ मोजां जागोन होननानै गार्जेनजों रायलायनानै आरो डक्टरजों मोजां गाज्रि परामर्श लानानै
बे मानसिया डेट बारबाय होननानैहाय आं जिएमसिआव लाबोनाय जादोंमोन आरोखि बेखौ सिगांगौमानियावबो जोंनिथिङै देखायनानै लास्ट 36 उइक जाबा आङो जितुमनि सारनो देखायनाय जादोंमोन दा जितुमनि सारा बुंदों आरो नोंसिनाथ' फेब्रुवारिनि 16 थारिख नङाबा 22 थारिखआवनो हामनांगौ दा जुदि बे बारोबा नोंसोरो सिजारिं खालामनो थाखाय आंनाव लांनो हागोन होनदों आरोखि बे बाथ्राखौ ओमफ्राय दा जेनेबा हजोंनि जे हजोंबोथ' मोनसे ब्रान्च हस्पिटालफोर थायो आसाफोरा बिनि थ्रुदिनो खामानि मावो दा हजोंनि ब्रान्चनि डक्टरा मा होननानै बुंनाय जादोंमोन दा ब्रान्चनि डक्टराथ' दाखालि नैबेहाय लाबोनानै भिटामिन होनदों आरोखि नर्मेलायनो हामगोन होनदोंनो बे समावहाय आंखौ बिसोरो लिंहराखै आरो आङो परामर्शखौ बिसोरो होआखैमोन आरो परामर्शखौ जेनेबा बे मानसिखौ लाबोनायनि सिगां बे डक्टरजोंहाय नों कानेक्सन खालामनाय जायाखैमोन नामा जेनेबा सावरायलायनाय जादों बे लाबोनायनि सिगां माने सिगां बेनाव लांनानै डेट होदों आरोखि बियो 8 थारिखआव हामनांगौ जुदि हामाबा हामाबा नोंसोरो 13 थारिखआव थां होनदोंमोन दा 13 थारिखआवबो माने मादै आं थांथ'ला माने आङो नर्मेलखौनो नेथ'गोन होननानै बुंदों आरोखि दे जाबाय आंथ' नोंसोरखौ जबरदस्ति खालामनो हाया होननानै नोंनि गोसो बायदि नों खुसि जानानै आंखौ फन हरबानो जाबाय होमबा आङो जे डक्टरा नोंखौ फार्स्टनिफ्राय नायदोंमोन बे डक्टरनावनो लांनोसै माने जिएमसिआव लांनोसै होनदों आरोखि आं होना नङा होनदों दा बयबो मोजाङै हामनायखाय आङो बेखौबो मोजाङै हामगोन होननानै लाबोनाय जादोंमोन आरोखि खिन्थु जोंनियाहाय नैबेनि गेजेराहाय उमुगाव दालां होननानै आंखौ बादा होआखैमोन बादा होनाय जायाखैमोन आरो नोंसिनियावथ' क'क्राझार जिल्ला हिसाबै गसाइगावआवबो दङ जानांगौ ने दङ ओमफ्राय क'क्राझारावबोथ' दङ दा रुल्स बायदिब्ला बे बुस्थुआ माने गावनि डिस्ट्रिक्टआवहाय थानांगौमोन ओमफ्राय बेवहाय माब्लानिफ्राय नों माने गावनि डिस्ट्रिक्टखौ गारनानै बेयाव लाबोनाय जादोंमोन आङो 9 मास जाबाय 9 मासनि गेजेराव आङो 20 जन पेसेन्ट लाबोनानै सासेबो हानि जायाखै गथ'बो हानि जायाखै बिमाबो हानि जायाखै आरोखि बेनिखायनो आंनि गोरबोजों अननानै बे पेसेन्टआ मोजां जागोन आरो मोजां जाथों होननानै जोङो गार्जेनजों डक्टरजों साथामजोंसो मिलायनानै आं लाबोदों खिन्थु आं जबरदस्ति लाबोआखै दै आंनि पेसेन्टआ सानैमोन 9 मासनि गेजेरावहाय जितुमनि दासनोनो नायहोजोबनाय जादोंमोन नामा माखासेखौ सनाग्राफिखौथ' बुङो जे गायनो डक्टरनो देखायहोनो जोंनाबो माखासे डक्टरफ्रा सनाग्राफि खालाम गायनो डक्टरनोबो देखायनांगौ बेबायदि होननायखाय जोङो लांनाय जायो आरोखि बे सिएसअनावबो माखासे दिन्थियो टिटिनास थुयो ओमफ्राय चेकआपबो खालामो गासैखौबो होयो आरोखि मुलिखौबो बिनि अनगाबो जोङो गायनो डक्टरखौ माजे होसोनाय जायो होसोनायनि गेजेराव बे सारा गसाइगावआव थाङो नालाय बयबो बुङो जितुमनि सारा मोजां होननानै बेनिखायनो आंबो लाङो आरोखि दा मोजाङै मोजां गासिबो हामबोजोब्बाय नै बे बिपद अलखदा दिनै सोमजिबाय आरोखि दा नोंथांमोननि क'क्राझारावहाय सिजारिं खालामग्रा गैया नामा जेनेबा गभर्नमेन्ट हस्पिटालाव दंनाया थेवबो बयबो मोजां मोनो हिसाबै बयबो मोजां जायो हिसाबै फैनाय जादोंमोन आरो